हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दा जोङो हाग्रायाव थांनो ओंखारलायबाय नै। बेखौ मा होनोमोनलाय जोंनि बर'आवहाय सिङाव मेचिन लागायलायग्राया। आया दैया बोहैबाय थायो माथो ज्राव ज्रावनो। अ माबा मेचिन सालायदो। दा नै सान्दिया माने शुटिं खालामनो ओंखारलायबाय। बहाय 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 नुनो मोनसिगोनलाय नोंथांमोना दाहाय। सान्दिया बुरैसो जाबाय नै। अभी मजा आएगा ना भिड़ो। हंस लो आप लोग भी हंस लो। अब आएगा मजा। आंथ' थिग खामानिखाबाय दहाय नुग्रोमोना न' सिंनिफ्राय ओंखारग्रोमोना। माब्लानिफ्राय बुरै जालायखो सान्दियालाय। नुबाय दिनैनि सना लोगोफोर बिसिना। फट'सुट। बै लामाजों थदो। गुड मर्निं सुनिया। गुड मर्निं। कैसे हो दोस्तों? बिजों खेबाय दा। पेकेटजों लाना फै बेयाव। पेकेटजों दं। मासो खानाया माबासो इयो दुलिगेटसो। ए ए बैयो। जासिगोन। सान्दियाखौ नुनानै बागदावलायनानै सोंबाय सैमाया लोगोफोरा। मिनिनानै बोरैबा जाजोब्बाय जोङो। बोरायाबो गोलैनायसिम बागदावना। अन्थाइ देबाय थानाया। सैमाया सोर जाखो बेलाय सुवादा लायलायबावदों इयो। गलाफोर बैथालिफोर होनदो। दाउलाफोर बैथालिफोरल' होनदो। दे स्टार्ट। एक्सना जोबहां जोबहां जाबाय बिसिना लोगोफोर। आं केमेरामेन जाथ'दों नै। गासैबो जमायाव फैजोब्बाय दायो। ओइ केमेरामेनाव दंहैबाय आङो। बे बुरिनि थफ्लायाव थाखा गोथांसो दंबाबाय नामाब्रा। थाखा गोथां दंलै। सोना लाखिनांगौ ने बुरिनि थाखा गोथांखौ। जोब्बायानो लोगोफोर बिथांमोननि शर्ट एक्सन लानाया, माने एसे बायदि बायदि एक्टिं खालामनानै लादों। नोंथांमोना पार्ट 1 पार्ट 2 नुनो मोनगोन। दा जोबनानै फैबाय जोङो ज' ज'नो। गाबोन नुनो मोनगोन बिगोल चेनेलावहाय। नोंथांमोना बिथांमोना एकदमबारे बेवहाय गरमथार भिडिअ बानायनायावहाय। खुसि मोनदों दा? ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। मा होनबावनांगौ जाखो? चेनेला ग्र' जानायखाय जोबथा खुसि ओरैबायदि नुनो मोनबावगोन आरो बिदिनो नुलांबाय थागोन। समनि गेजेराव ब्लग नुनो मोनगोन आरो समनि गेजेराव एक्सन नुनो मोनगोन, समनि गेजेराव जिसिबि सालायनाय नुनो मोनगोन नोंथांमोना। आरो मोसानाय मुसुरनाय जोंहा सना फाग्ला बिदिजों जायो। सनिया बिथाङा बिराद मोसानायाव आखा फाखाथार। मोसानायखौ बिथांजोनिखौनो बांसिन नुनो मोनो। बिलियनावबो खारखा बे कानाडा मेथाइ मोसानायखौ नुखाबाय दा नोंथांमोना? बिथांजोनिखौ डेन्जार मोसायो। खोरै खोरै मोखोले खेले खेले सुसुमा लायनानै। दा बेखिनियावनो जोबथ'बाय लोगोफोर आंनि ब्लगाबो। दा बिथांमोननि दसे केमेरामेन जाथ'दोंमोन आं, रोंनायाथ' रोंखाया होमब्लाबो दसे स्टेन्ड जाथ'बाय आङो। दिनैनि थाखाय बेखिनियानोसै, बिदाय लाबाय बयजोंबो। सनिया सन्धिया बाय गाइस। अच्छे लगे तो लाइक सब्सक्राइब कमेंट शेयर जरूर करना दोस्तों। अभी हम लोग अगले वीडियो में मिलेंगे। चलो बाय और बेल आइकन को दबा देना। Thank you. गोजोन्थोंसै बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। गोजौ खालामबाय था गाइस लोगोफोर। औ यादा माबायदि मोनखौ? गोथाव ना गोथाव?